लोगोफोर आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। जों दिनै मन्दिराव थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय जा गोबाव जाबायमोन आङो ब्लग भिडिअ होथारिया, ओमफ्राय दा होनोसै आरो आघोन फोरबोनि मन्दिराव आरज खालामनो थांनो नागिरदों, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना सानबाय। स' नोंथांमोना बिदिब्ला आं भिडिअखौ नायलांबाय थादो। मानो मोस्लांसा नुसुदो दिनै आंनि मबाइलालाय मोजां साफा नुवाखै दंनाया बाय निथिं फुनलांलां नुसुनाय रखम मोनदों आङो। लोगोआनो जोंना सासे फायजिया मा होनो बेरे अरजाना मेगना गोदोर जानानै मेगनानो खानायल' फैबाय। दायो लोगो मोनबावगोन आरो गामिनि सिख्लाफोरखौ। गामिनि सिख्लाफोरखौ नोंथांमोननो खिथिलांबाय थागोन, दा नायलांबाय थादो। समायना समायनानो जों सोलाव जोंनि मन्दिरा बेनो नुहुरलाय केलेन्डार फानग्राया हिरिम्बा मन्दिरनि मेयाव लायदो जिगाब्रुं नुयो आंखो। आमराखना गामिनि रायजो राजा खुलुमनांजोब्बाय आरोना मानसिफ्रा। जों खानियाल'सो जना दंखायो। ओमफ्राय दा लोगो मोनगोन रायजोफोर लोगोफोर जानाय लोंनाय टाइमाव दा लोगो मोनगोन, ओमफ्राय मा होनो आरज गाबखांबाय दायो लोगो मोनसिगोन दे लोगोफोर। आरज गाबखांबाय, दा जोङो बुट जानोसै जमा जनानै। जों गामिनि सिख्लाफोरा बारा फैयाखै सिख्लाफोरा दिनै। नैबेबो खासे बुट जानो जना दङ जमानो गासिबो। आरो दोंसैमोन आरो बुजामानि फैयाखै। नोंखौ दहाय नुवाखै? दे जा मोजां जा। बेखौबो नुवाखैमोन दहाय। जों दायो न'आव थांबाय थादो, न'आव थांनानै ओंखाम जानोसै, ओंखाम जानानै उन्दुनानै आरो उन्दुना थानोसै। मा होनो जायै लोङै फैबाय आरोना जोङो। जायै लोङै माने जोंनिया ओंखाम होआखै, गामियाव ओंखाम होआ जोंनियाव मिथिसोयो फायग्रो जालायदो जों खानिया।
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा आरो उननि भिडिअआ मोजां ओमफ्राय मा होनो सिगां माने खाबथा जालायबायलै भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मानो सान्दुङा माबा जाबाय थादों खोमसि जालायस्रांलायनो दे होमबा लोगोफोर दोननोसै दे टाटा बाय बाय